जोंनि उदालगुरि समस्थियाव गासै मोनब्रै विधानसभा समस्ति दङ। दिनै जिहेतु लास्ट माने केम्पेइननि सान, दा बे सानावहाय जोंनि उदालगुरियाव जिखिना इउपिपिएलनि बिजाथिफोर दङ, उदालगुरि समस्तियाव जोंहा दिपेन बर' बिथाङा केन्डिडेट हिसाबै गसंथिदों आरो माजबाद समस्तियाव रबिन्द्र बसुमतारी आदा बिथां आरो जोंहा टंलायावहाय जयन्त राभा आरो भेरगाव समस्तियाव नेर्सोन बर' बिथाङा केन्डिडेट महरै गसंथिदों। दा दिनैनि बे पाब्लिक रेलि जि मोनसे हाबाफारिमोन, बे हाबाफारियाव जोंनि उदालगुरि जिल्लायाव थानाय जेसेबां हारि माहारि हारिसाफोर दङ, रायजो राजा दङ, बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै, आदर्श नितिखौ मोजां मोननानै आरो बिथाङा जिहेतु थांनाय 5 बोसोराव बिटिआर गोजोन सुक्तिनि गेजेरजों बे ओनसोलाव जाथि जनगोष्ठीनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ जिहेतु बिथाङा गायसनदों आरो बे गोजोन खौसेथिखौ फैबाय थानाय इयुन समावबो जाहाथे माने पार्मानेन्टलि जोङो बाहालै लाखिनो हायो। आरो बेखायनो दिनै बिटिआरबासि रायजो राजा, उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै मोनब्रै समस्तिनि रायजो राजा बिथांमोना सिद्धान्त लादो जे गासैबो बिजाथिफोरखौ गोबां भटआव बिथांमोना देरहानानै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनाय, बिटिआर ओनसोलाव सान्थिखौ अटुट लाखिनाय, गोजोन माने जौगाथाय खामानि मावनाय, सोलोंथाइ, बेबायदिनो मोनफ्रोमबो बिथिङाव फोथाराव खामानि मावनो थाखाय बिथांमोना जिहेतु इउपिपिएल दोलोआ मोनसे बिथांखि लादोंमोन। दा बेफोर बिथांखिफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय जोंनो फिन खेबसेबाव खम समनि गेजेराव प्रमद बर' बिथांखौ मोनसे गिदिर बिबान होनाय बा बिटिआरनि चिफ बानायनायजों आरो जोंनि एमएलए बिथांमोनखौ बिबान होनानै जोङो ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो थाखाय जों थिरांथा लानानै दिनै जों रायजोनि अनसायनाय मोननो हादों। दा बे लेखायै दिनै दिपेन बर' बिथाङा रिहन दैमारि बिथांखौ बिपिएफनि बिजाथि, एनडिएनि बिजाथि बिथांखौ गोबां भटआव फेजेननानै बिथाङा देरहासार जानो थांगासिनो दङ। आरो भेरगाव समस्तियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथि नेर्सोन बर' बिथाङाबो गोबां भटआव देरहागोन, जयन्त राभायाबो गोबां भटआव देरहागोन आदा रबिन्द्र बसुमतारी बिथाङाबो गोबां भटआवहाय देरहागोन। आरो गुबुन फारसेथिं जोङो नायदो दिनै रायजो राजाया बे हाग्रामा महिलारिया जि दैदेननाय बिटिआर सरकार, बिपिएफनि सरकार, बे 5 मान्थआवनो गोबां मा होनना बुंदों जानाङि जाथायफोरा जादों, दाङाबाजिफोरा जादों, रायजो राजाफोरा असन्तुष्ट जानो हायाखै। बिथांमोना मोनबा गेरान्टि होदोंमोन। दा बे मोनबा गेरान्टिनि गेजेरजों रायजो राजाखौ बिथांमोना थगायबाय। दा बे मोनबा गेरान्टिफोरखौ मोजाङै मावफुंनायनि सोलायै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि एजेन्डा हिसाबै, थांखि हिसाबै मावफुंनायखौ जों नुनो मोन्दों। गावनि अनजालि बिसि शिउलि ब्रह्मखौ बिथाङा दिनै एमएलए केन्डिडेट होदों। गावनि बिसिनि बिनानाव मुनमुन ब्रह्म बिथाङा दिनै बिटिआरनि इएम जानानै दङ। दा बेबायदि माबाफोरखौ नायोब्ला, बिथांनि साननाय हनायखौ नायोब्ला नखरारि जि पलिटिक्स बेखौसो बांसिन प्राधान्य होनायखौ दिनैनि थारिखआव नुदों। दा बेखायनो दिनै शिउलि ब्रह्म मेडाम बिथाङा गोबां भटआव लरेन्स इस्लारिजों क'क्राझार समस्तियाव जेननो थांगासिनो दङ। लरेन्स इस्लारिनि दिनै हाबाफारियाव जाबायदि रायजो राजाया लोब लोब बाहागो लादों, बेखौ नुनानै दिनै जोङो सोमोखांदों, रायजो राजाफोरा गोमोदों जे लरेन्स इस्लारिया गोबां भटआवहा शिउलि महिलारि मेडाम बिथांखौ फेजेनगोन। आरो इउपिपिएलनिफ्राय बिटिआर ओनसोलाव जोङो 10निफ्राय 12 मासि एमएलए मोननो थांगासिनो दङ। आरो गासै 18टा समस्तियाव गेलेदो हिसाबै बायजोआवबो मोनसे नङाबा मोननै समस्ति जोङो देरहानो थांगासिनो दङ। आरो जोङो फैबाय थानाय आसाम सरकारावहाय जायनो सरकारखौ माथों मानो इउपिपिएल नङाबा आसाम सरकार दानो हाया। आरो इउपिपिएलनि मददजों जिहेतु सरकार दागोन, बेखायनो जोङो नोजोर होदों जे जोंहा एमपि 3 दङ भारत सरकारनियावहा बा बिजेपिजों एनडिएजों गोजौहाय सेन्ट्रेलावहाय, आसाम सरकारावबो जोंहा एमएलए थागोन। बे लेखायै जोंहा फैबाय थानाय समावहा जि एमएलए बिसायख'थियाव जोङो 12 जन बा 10 जन एमएलए देरहायोब्ला फैबाय थानाय 5-6 मासनि गेजेराव जोङो जोंनि इउपिपिएल सरकारखौ जोङो फैगोन बिटिआरआवहाय रोखा नुहुरदों। दा बेखायनो रायजो राजाया बिपिएफनि 5 दाननि सरकाराव गोजोननाय नङा, गोजोनाखै। बिथांमोना थिरांथा लाफिनदो दे हानि पाट्टा होगोन होन्दोंमोन, हानि पाट्टा होआखैसै। रायजो राजाफोरा दुखु मोन्दों। आदिबासि राजबंसि बिथांमोननो एसटि होगोन होन्दोंमोन, बेखौबो होआखैसै बिथाङा, बेयावबो थगायबाय। लाइमोनफोरनो 2 लाख रां होगोन होन्दोंमोन, बेखौबो थगायबाय। जोंनि बिमा माहारिफोरखौ माने रांनि अनसुंथाइ होगोन होन्दों, बैसोगोरा बिथांमोननो रांनि अनसुंथाइ होगोन होन्दोंमोन। खिन्थु जिथु नुबाय, जिखिना एसे एनै आराम्भ खालामदोंमोन, खिन्थु गावसोरनि बिबानगिरि, मेम्बार, चेयारमेन बिबानगिरिफोरानो 4 मोनबा लादों, भुवा नाम होनानै लादों, गावसोरनि गेजेरावनो सेलाय बेलाय। दा बेबायदि बिशृंखल मोनसे पार्टियाव बेबायदि बिशृंखल गोनां
माने मोनसे पार्टियाव रायजो राजाफोरा भट होनो गोसो गैया। दा बेखायनो दिनै मुस्लिम जनगोष्ठीखौनो राजबंशीखौनो आदिबासी होन बिथांमोना गावबा गाव माने पार्टी दादों। जों आदिबासीनि बाथ्रा बुङा जय भारतजों बिथांमोना दिनै राजखान्थियाव बाहागो लादों आरो गुबुनफोरा बिथांमोना जाथि जनगोष्ठीफोरा प्रमद बर'आनो मोजांमोन। प्रमद बर'आ 26टा जाथि जनगोष्ठीनि थाखाय भिजन डकुमेन्ट बानायनानै मोनसे आसा होदोंमोन, खामानि मावदोंमोन, जागायदोंमोन। खिन्थु दिनै 5 दानाव जि खोथाखौ होनानै आदिबासी राजबंशी बेबायदिनो मोनद' जनगोष्ठीनो ST होगोन होननानै हानि पाट्टा होगोन होननानै मोजां खामानि मावगोन होननानै हाग्रामाया जाबायदि थगायनानै रायजोनि भट मोननानै सरकार दाबाय। खिन्थु बिनि उल्था परिनामखौ 5 दानावहा मोनबाय। दा बेखायनो दिनै रायजो राजा बिथांमोना रिहन दैमारिखौ गोबां भटआव हारायगोन आरो बेखौ नारभास जानानै रिहन दैमारिया दिनै गावनि फिसाज्लानि गेजेरजों माने दिनै उद्भन्डालि आरो गुन्डागिरि खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा बेखायनो बेफोर थासारिखौ जोंनि बे ओनसोलनि शान्तिप्रिय गुबुन हारिनि जाथि जनगोष्ठीफोरा नायगिराखै। अदालगुरिया मोनसे सनमान गोनां समष्टि। दिपेन बर'आ सासे माहारिबादजों फैनाय सासे गोख्रों लिडार दैदेनगिरि। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो आगुमासि होनांगोन। बिटिआर खान्थि सुक्ति बे ओनसोलाव माने गोजोन गायसननायाव दिपेन बर', लरेन्स इस्लारि, रन्जित बसुमतारी बेबायदि बिथांमोननियाव गोबां बिहोमा दङ। आरो बिनि गुदियाव दैदेनगिरिया जाबाय प्रमद बर'। प्रमद बर'आ दिनै शान्तिनि दूत महरै, प्रमद बर'आ दिनै मानसि माहारिनि खामानि मावग्रा हिसाबै नर्थ इस्टनि सासे गोग्गो ट्राइबेल लिडार हिसाबै गावखौ गायसंनो हादों। आरो जों बिटिआर बासिनिफ्राय बेबायदि लिडार मोननाया जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां। दा बेखायनो बेबायदि लिडारखौ जोङो आवगायनानै थांनो सुबिदा होनांगोन, भट होनांगोन। बेखायनो तामुलपुर समष्टिनि गासै हारि माहारिनि रायजो राजाफोरा दिनै गोबां भटआवहाय बिस्वजित दैमारिखौ हारायनानै बिथांनि पलिटिकेल केरियारा बेयावनो जोबगोन। तामुलपुरावनो आरम्भ खालामदोंमोन। बिथाङा जाथि थगायसुला, हारि थगायसुला। दा बेखायनो बे रायजो राजाफ्रा तामुलपुरावनो बिस्वजित दैमारिखौ बिदाय होगोन। दा बेयो रोखा जानानै दङ। दा बेखायनो रायजो राजा बिथांमोनखौ गासैखौबो आं फिन खेबसेबाव UPPLनि जानानै रायजो राजाखौ खुलुमहरदों, सिबिहरदों, आशीर्बाद हांख्रायहरदों। जा आशीर्बाद जोङो मोनगोन UPPL राजखान्थि दोलोनि गासैबो बिजाथिफोरा, बेखौ जोङो आसा खालामबाय। फिन खेबसेबा गासैबो जोंनि UPPLनि बिजाथिफोर, बिटिआरनि 15टा, बायजोआवहा 3, गासै 18 जन बा 18टा समष्टियाव जाहाथे जोंनो UPPLनि बिजाथिफोरखौ जाहाथे लोब लोब रायजो राजाफ्रा जोंनो भट होनांगौ। जोङो नायनोसै बे बोसोरसेनि गेजेराव जिखिना जों खामानिखौ 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि गेजेरजों जागायदोंमोन, बे खामानिखौ जोङो आबुङै मावफुंजोबनो हागोन होननानै जों मिजिं दङ बे 5 बोसोराव। दा बेखायनो रायजो राजा बिथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागो रंजालि बैसागो फोरबो बिहुनि हामलायथि बावहरदों। आरो बयनिबो जिउआव गोजोन खौसेथि थायो, राजखान्थि मुङाव जाहाथे दावराव दावसि जाहाथे जाया। दा बेखौ आं खावलायबाय। फिन खेबसेबाव गासै रायजो राजा, बिटिआर बासि रायजो राजा, जोंनि UPPLखौ मोजां मोनग्रा रायजो राजा, हारि माहारिनि रायजो राजा बिथांमोनखौ फिन खेबसेबाव UPPLनि बिजाथि बिथांमोननो भट होनो थाखाय खावलायनानै आं बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। गोजोन्थों।